गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि माहारिनि मानसिफ्रा गेलेबोदों। दा बे हिसाबै फुटबला मोनसे गिदिर फेस्टिभेल जायो जोंनि थाखाय। दा बे समाव ओंखायनो जिहेतु बेखौ गेलेनानै लाइमोनफ्रा गावनि जिउ राहाबो दानो हायो, केरियार बेजोंनो जोङो जाय ओनसोलाबो मुंदांखा जानो हायो, गोबां खामानिया बेजोंनो जायो। दा बेफोरखौ नोजोर बोजोबनानै जोङो फुटबलखौ वान अफ द बेस्ट इभेन्ट हिसाबै जोङो लानाय जादों आरो अलरेडि सन्तोष ट्रफि, दुरान्ड काप बायदिसिना गिदिर गिदिर जोंनियाव गेलेनाय फुटबलनि जालांगासिनो दङ आरो बेयो सोलिबाय थागासिनो दङ आखायाव बयबो नुनो मोनदों। जोङो 40टा समस्तियाव 40टा स्टेडियाम जोङो गायसननो थाखाय मिनि स्टेडियाम थांगासिनो दङ। थांनाय बोसोराव जोङो 6टा गायसनबाय, देग्लाय बोसोराव आरो 6टा, फैगौ बोसोरनैयाव जोङो बाखि जिखिनि जोंनि समस्ति थागोन बे समस्तियाव माने प्राय 18टा जोङो आरोबाव जि गोनां जागोन 28टा बेखौ जोङो खेबसेयावनो गायसननाय जागोन। सार जों बिटिआर ओनसोलाव माने गोबां फुटबल खेला होनायखौ जों नुनो मोनबाय थादों। बे बेलायाव फुटबलखौ माबायदि लानानै फुटबलखौ गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि माहारिनि मानसिफ्रा गेलेबोदों। दा बे हिसाबै फुटबला मोनसे गिदिर फेस्टिभेल जायो जोंनि थाखाय। दा बे समाव ओंखायनो जिहेतु बेखौ गेलेनानै लाइमोनफ्रा गावनि जिउ राहाबो दानो हायो, केरियार बेजोंनो जोङो जाय ओनसोलाबो मुंदांखा जानो हायो, गोबां खामानिया बेजोंनो जायो। दा बेफोरखौ नोजोर बोजोबनानै जोङो फुटबलखौ वान अफ द बेस्ट इभेन्ट हिसाबै जोङो लानाय जादों आरो अलरेडि सन्तोष ट्रफि, दुरान्ड काप बायदिसिना गिदिर गिदिर जोंनियाव गेलेनाय फुटबलनि जालांगासिनो दङ आरो बेयो सोलिबाय थागोन। फुटबलखौ गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि माहारिनि मानसिफ्रा गेलेबोदों। दा बे हिसाबै फुटबला मोनसे गिदिर फेस्टिभेल जायो जोंनि थाखाय। दा बे समाव ओंखायनो जिहेतु बेखौ गेलेनानै लाइमोनफ्रा गावनि जिउ राहाबो दानो हायो, केरियार बेजोंनो जोङो जाय ओनसोलाबो मुंदांखा जानो हायो, गोबां खामानिया बेजोंनो जायो। दा बेफोरखौ नोजोर बोजोबनानै जोङो फुटबलखौ वान अफ द बेस्ट इभेन्ट हिसाबै जोङो लानाय जादों आरो अलरेडि सन्तोष ट्रफि, दुरान्ड काप बायदिसिना गिदिर गिदिर जोंनियाव गेलेनाय फुटबलनि जालांगासिनो दङ आरो बेयो सोलिबाय थागासिनो दङ आखायाव बयबो नुनो मोनदों। जोङो 40टा समस्तियाव 40टा स्टेडियाम जोङो गायसननो थाखाय मिनि स्टेडियाम थांगासिनो दङ। थांनाय बोसोराव जोङो 6टा गायसनबाय, देग्लाय बोसोराव आरो 6टा, फैगौ बोसोरनैयाव जोङो बाखि जिखिनि जोंनि समस्ति थागोन बे समस्तियाव माने प्राय 18टा जोङो आरोबाव जि गोनां जागोन 28टा बेखौ जोङो खेबसेयावनो गायसननाय जागोन। सार जों बिटिआर ओनसोलाव माने गोबां फुटबल खेला होनायखौ जों नुनो मोनबाय थादों। बे बेलायाव फुटबलखौ माबायदि लानानै फुटबलखौ गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि माहारिनि मानसिफ्रा गेलेबोदों। दा बे हिसाबै फुटबला मोनसे गिदिर फेस्टिभेल जायो जोंनि थाखाय। दा बे समाव ओंखायनो जिहेतु बेखौ गेलेनानै लाइमोनफ्रा गावनि जिउ राहाबो दानो हायो, केरियार बेजोंनो जोङो जाय ओनसोलाबो मुंदांखा जानो हायो, गोबां खामानिया बेजोंनो जायो। दा बेफोरखौ नोजोर बोजोबनानै जोङो फुटबलखौ वान अफ द बेस्ट इभेन्ट हिसाबै जोङो लानाय जादों आरो अलरेडि सन्तोष ट्रफि, दुरान्ड काप बायदिसिना गिदिर गिदिर जोंनियाव गेलेनाय फुटबलनि जालांगासिनो दङ आरो बेयो सोलिबाय थागोन।